रायजोफोर नायनो सावथालफ्रा मादि बोरला लाना थाजोबदों नायलाय नै जोङो गावनो बर'नि जुथु जानोसैनो सावथालफ्रा एसे गरम जादों बर' रायजोफोर नोंसोर मानोथ' सिरि सिरि नाय नै पुलिसफ्राबो सावथालखौ जेबो खालामबावा हाथियार लानायखौ दा नै बर'फोरखौबो नारथारगासिनो जोंबो थैथां जुजिना दों बोरला लाग्राफोरजों आखायाव हाथियार गैयाबाबो रायजोफोर बर'फोर खौसे जादों बयबो बुजिदों मानो गिनाव फावसाया जोंबो ओइ बर' हारिनि बयबो शेयार खालामनांगौ भिडिअखौ रायजोफोर जाहाथे बयबो बर'फ्रा ज' जाजोबो। थांनाय मोनायाव जानाय घटनाया जोबोद दुखुनांथाव। माखासे आदिबासि सावथाल सुबुंफ्रा दिनै माखासे फ्रि प्लेन बानायनानै बर'फोरखौ अनास्थायै इनाय अनागारै दाउ अमा जुनारफोर बायदि खास्रि बिस्रि बेबायदि बुथारनाया जोंनि थाखाय सोमोनांथाव आरो जोंनि हायावनो जोङो बेबायदि अनास्था दाउ अमा बायदि बुथार जानांगौब्ला जों बेखौ मालाबाबो सहायनानै थानाय नङा। स' दिनैनि भिडिअआव नोंथांमोना बेनि सोमोन्दै खोनानो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ कभारेट खालामबानो जाबाय। मरेल सापर्ट बयबो रायजो राजा आइ आफा बर'फोरनि नांगौ बे भिडिअनि गेजेरजों आङो खावलायहरबाय आरो बयबो बर'नि आफाद बयबो बर'नि छात्र छात्री बिथांमोना ओंखारबोनानै लोब लोब आरो जायफोर ओंखारनो हाया बियो मरेल सापर्ट होनानै बे जोङो बर' हारिनि बे खैफोद आरो मोनसे इनाय अनागार जाथायाव खुन्थिया बादि गसंथानो थाखाय आं बे भिडिअजों खावलायहरबाय नोंथांमोनखौ। स' हेल' एभ्रिवान वान्स सेकेन्ड वेलकाम बेक टु द चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। जल को पे आले विरोध रे नौका को दड़ डायरेक्ट आलिया हसा रे डायरेक्ट नौका को हजू कना नुकु नुकु तो पुलिस प्रशासन कना को हांकू बड़ो भाई मिचो कना को जल को पे ओए लाइन पे मुआलान चिमन न दोय पे नुआ नोडा सिमना था गंगे इधर तो हम लोग नहीं आएंगे नहीं जाएंगे इधर आएंगे उन्हें वापस ले जाओ उन्हें वापस ले जाओ पुलिस प्रशासन घर से कहाँ जाएंगे घर चला दे अपने घर को चलाने नहीं देंगे अपने घर को चलाने नहीं देंगे उसको जाने दे हाँ तो हमारे नहीं है गोयल को पे पहले उन लोग को जाने दीजिए सर। हम लोग का जमीन में ये सब हो रहा है क्यों है सर हम लोग का जे सासे बर' व्यक्ति राजा बिस्मित बिथाङा दिनै जिउखौ स्पइल खालामनो गोनां जाबाय। माखासे लकेल कारिगावनि लकेल माखासे सावथाल सुबुंफोरनि इनाय अनागार आखुआव बिथांमोना फ्रि प्लेनखा आरो बे फ्रि प्लेना सोरनिबा राजनितिक गिदिर नेतानि थुनजुलायनाय ना बिथांमोननि गोसोआव माबा मोनसे बर' हारिखौ हेंथा साननानै जोंजों चेलेन्ज लानाय जुजिनाय बेखौ जोङो साननो गोनां बाथ्रा आरो बिनि सायावनो बिसार खालामनानै दिनैनि भिडिअआव नोंथांमोना बयबो सांग्रां जानांगोन। गोनांथि जायोब्ला बेयाव थाहैबाय नोंथांमोन रायजो राजाफोर बे सिदा खोथाखा रावखौबो फावसायनांगौ गैया रावखौबो गिनांगौ गैया। बर' हारिया जोहोलाव जुजि फैबाय थानाय बयबो जोहोलावखा बेनिखायनो जोङो मालाबाबो फावसायनो नाङा आरो जों इन्डिजिनियास सुबुंफ्रा गुबुन हारिनि बेबादि इनाय अनागारखौ जों मालाबाबो सैज' खालामनो हाया। माखासे सुबुंफ्रा आरोबाव गोब्राबै जखम जादों आरो सासेया जोबोद गोब्राबसिनै जखम जादों। अन्थाइजों देनाय अन्थाइजों खुबैनानै खोख्लैनाय बिथांमोनखौ दाउ अमा बायदि होसो अन्थाइजों देथारनाय सिखाफोरजों दाननाय बोरलाजों गावनो नागिरनाय दिनै बाथामफोरजों बुनाय बेफोर बेसेबां गोग्लैना थानाय अबस्थायाव बिथांमोनखौ बुसेमबाय थानाय मा सिनारि बियो। जों क'क्राझार बादियाव जों बेबादिखौ जोङो बोरै सहायगोन आरो बेबादि बिथांमोना बेसेबां लाइ होगोन एसेबां बिथांमोना लाफाखाबाय थागोन। बेनिखायनो दिनैनि समाव जाय बर' जोहोलावजो बिथांमोना नैबे दरना हाबाफारिखौ लादों आरो मोनसे गोख्रों प्रटेस्ट बेनि थाखाय
बनसुनिसिम रोजा रोजा साबायखर आरो साफ्रोमबो जोहोलावजोफोरनिसिम आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय। बिराद रागा जोंनो ओंखारबाय, भिडिअखौ बानायनो मुड जायाखै, बिराद रागा जोंनो ओंखारदों। नाथाय बयबो कानुनजों आयेनजों बयबो खाथुमनानै दोनजानाय, बेखायनो आयेननि सायाव फोथायनाय जोङो लाखिनांगौ। जों आयेननि गेजेरजों जोङो दावगालांनांगौ आरो जोङो डिमान्ड खालामनांगौ जे आयेना बेखौ साब न्याय होनांगौ, जास्टिस मोननांगौ। जाय थैनाय न'खर आरो दा बुजानाय न'खर आरो बर' हारि बेयो मोनसे न्याय मोननांगौ। दिनै अनासिथा बेबादि जोङो खालामजानायाव रावहाबो सयज' खालामनो हानाय गुन थानाय नङा। যোৱাকালি ৰাতি बर' মানুহ বিলাকৰ ওপৰত লোকেল সাঁওতাল মানুহে যি অত্যাচাৰ কৰিছে, প্ৰি প্লেন কৰি পেলাই হাতত ধনুষ দাও লৈ পেলাই আমাৰ বড়ো জাতিৰ ওপৰত যিটো অত্যাচাৰ কৰিছে, আক্ৰমণ কৰিছে, এই আক্ৰমণৰ বিৰুদ্ধে বনচুৰ যিটো প্ৰতিবাদ কৰিছে, এই কাৰণে বনচুৰ মই মোৰ তৰফৰ পৰা কোটি কোটি ধন্যবাদ মই যাচিছোঁ। আৰু যি দল সংগঠনে আৰু যি বড়ো বীৰ পুৰুষ আৰু মহিলাসকলে ইয়াত ভাগ লৈ যি বড়ো মানুহবিলাকে মৰিছে আৰু সিৰিয়াছলি ইনজুৰ হৈছে, তেখেতসকলৰ কাৰণে যিটো জাষ্টিছৰ কাৰণে গোহাৰি লগাইছে, চাউটিং কৰিছে, এই সকলো ব্যক্তিৰ কাৰণে মই মোৰ তৰফৰ পৰা কোটি কোটি ধন্যবাদ মই জনাইছোঁ। আৰু ইয়াত উপস্থিত বড়োলেণ্ড জনজাতি সুৰক্ষা মঞ্চৰ লিডাৰ দাউৰাও দেখ্ৰেব নাৰ্জাৰী ছাৰ ইয়াত উপস্থিত হৈ তেখেতে চাউটিং দি আছে। এইটো আমি सारनिसिम आं रोजा रोजा साबायखर बावहरदों, लोगोसे बनसुनिसिम आं साबायखर बावदों। सांग्रां जा, गोख्रोङै ला, इजि नङा। जों भुमिपुत्र जोंखौ बेबादि मालाबाबो खालामनायनि लाइखौ जोङो होनो हाया। आरो जाय जानानै थांबाय घटनाया बेनि थाखाय जास्टिस मोननांगौ आरो जोंखौ इयुनाव जाहाथे बिदि अनासिथा दा खालामथों। जोंबो रावखौबो खालामनो सानाखै। আমি কাকো ডিস্টার্ব কৰিব বিচৰা নাই আৰু ডিস্টার্ব নকৰোঁ আৰু আমাক ডিস্টার্ব কৰিব নালাগে। আমাক আমাৰ ভূমিত খেদাব বিচাৰিছে নাছিল তেখেতসকলে। খেদাবলৈ গ'লে আমিহে খেদাব পাৰে, কাৰণ আমিহে এই জাগাৰ এই ভূমিত খিলঞ্জীয়া, সান অফ দি সয়েল অফ দিছ লেণ্ড। মিলা প্ৰীতি মিলি পেলাই থকাটো আমি বিচাৰোঁ, কিন্তু আমাক তথা আমাৰ ওপৰত যেনেকুৱা ধৰণৰ যোৱাকালি ৰাতি অত্যাচাৰ তেখেতসকলে কৰিছে, সাঁওতাল লোকেল সাঁওতাল মানুহবিলাকে, এইটো আমাৰ কাৰণে গ্ৰহণযোগ্য হয়। এইটো আমি কেতিয়াও সহ্য কৰিব নোৱাৰিম। दा जोबोद दुखुनांथाव जाय न'खरनि सुबुंफ्रा गोमाजानांदों, जाय व्यक्तिखौ बिथांखौ जे बिथांमोनासो मिथिगौ बिथांमोननि गोसोआव बेसेबां बिग्रायदों। আমি অনুভৱ কৰিব পাৰোঁ যে ইয়াত কোনোবা ডাঙৰ ৰাজনীতিক নেতাৰ ষড়যন্ত্ৰ আছে নাকি ভিতৰত, কাৰণ এছেম্বলি নিৰ্বাচনটো আহি আছে ওচৰত আৰু এই সাঁওতাল মানুহবিলাকে আমাক ভাবিছে নাকি এছটিৰ বিৰুদ্ধে কৰিছে, তেনেকুৱা ধৰণৰ চিন্তাধাৰা কৰি পেলাই আমাক শত্ৰু মানি পেলাই এই ধৰণৰ সিদ্ধান্ত তেখেতসকলে হাতত আইনটো হাতত লৈ পেলাই এই যোৱাকালি ৰাতি তেনেকুৱা ধৰণৰ আক্ৰমণ তেখেতসকলে কৰিছে নাকি এইটো আমি অনুভৱ কৰিব পাৰোঁ। এই কাৰণে যিবিলাক ইয়াত ইনভলভ আছে টোটেলি যিমান আছে অতি সোনকালে এৰেষ্ট কৰিব লাগে আমি দাবী জনাইছোঁ। এই ভিডিঅ'ৰ দ্বাৰা ফাঁচি দিব লাগে অপেন ফিল্ডত বা অপেন ৰাস্তাত, अपेन फिल्ड बा अपेन रास्तात बेखौ पुरा हमनानै फासि होनांगौ अयनाय जादों। साधारन खोथा नङा, बे थैनाया साधारन खोथा नङा। मा सानो रायजो राजाफोर, नोंथांमोनाबो नोंथांमोननि भिउसखौ फोरमायहरबानो जाबाय। थेंक इउ फर वाचिं, लाभ इउ।